हेलो गाइस, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। थ' दायो हरनि 8:30 जाहैबाय आरोना। ओमफ्राय फंबाय सासेया जोंखौ लोगो लाबाय गावनि दखान गोदानाव माने सामान मोनसेनि गोनांथि जादोंनो। थ' बे मा सामान नोंथांमोनखौ थांनानै देखायहैनोसै। थ' दायो जोङो थांगासिनो दं इटाखला होननाय मोनसे सेन्टाराव। जोङो मा जिनिस लायनो थांदों हजोंहाय थांनानै देखायहैनोसै। नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थादो हजोंहाय। तो बहुत भाई लोग और फ्रेंड लोग हमें मिलते हैं तो बोलते हैं जो वीडियो में आप जो भाषा बोडो लैंग्वेज में बात कर रहे हैं हम लोग समझ में नहीं आते ऐसे बोलते हैं। तो इसलिए हमें थोड़ा हिंदी में भी बात करने के लिए कोशिश करेगा। आप लोग वीडियो में बने रहिए, हम थोड़ा हिंदी में भी बात करेंगे। तो एक छोटे भाई ने हमें बोला चलो मार्केट में कुछ सामान लेने के लिए जा रहे हैं। तो वो क्या सामान है, क्या चीज़ है, उधर हम जाके बताएगा। आप लोग वीडियो में बने रहिए। तेरे बहन के रास्ता बहुत गड्ढा गुड्ढा हो गया। तो देर किस बात की है, बिना देर किए हुए चलो वीडियो को स्टार्ट करते हैं। नहीं सफैबाय जा बुस्थु जों नागिरफैदों इयो दखानाव गैथ'आनो, लाबोनानैसो होफैगोन आरोना। सियार, गद्रेज, फालें जिखुनु एभ्रिथिं बुस्थु बेहाय मोनजोबगोन। नोंथांमोनहाबो सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन। जिखुनु बुस्थु दखानाव गैयाबाबो लाबोनानै होफैयो। जों लांनो फैनाय सामानानो गैया, दखानिया लायनोसो थांदों। जोंसो दखानि जाबाय आरो दायो। दसेनि उनावनो लाबोना होफैबाय, नै बेनोमोन। ओमफ्राय बेसेबाङाव मिलायनानै लांखो नोंथांमोननो देखायगोन आं। थोड़ा घूम के देखो भाई, घूमो घूमो घूमो। लॉटरी लगा है भाई, लॉटरी लग गया। ओह माय गॉड, इतना जल्दी बंद करते तो आज इटाखला में आप आइए। हाँ, सेंटर में आपको जो भी जैसे बाहर का जो भी सामान हो आपका, जैसे छोटा मोटा वायरिंग का, हाउस होल्ड का सामान वामान चाहिए आपको, सब एवरीथिंग सामान आपको इटाखला सेंटर में मिल जाएगा। इटाखला सेंटर में आने से मिलेगा। और मेरा दुकान है आपका विशाल स्टील फर्नीचर, मेन टाउन में एटीएम का बगल में ही है। कभी भी आइए, आप सामान देख के, हाउस होल्ड का एवरीथिंग सामान आपको मिल जाएगा। थैंक यू। ये कौन सा है, ऊपर वाला है? हाँ, चश्मा पहना हुआ। हाँ, वो गुंडा जैसा ने बढ़िया सब्सक्राइब कर दिया। हाँ, नैबे फंबायनिनो सियारा नै जिरायनानै नायबाय। हाँ, इसमें देखो, अच्छा नहीं आता इसमें। देखो अच्छा है इसमें, मतलब इसका क्वालिटी है थोड़ा अलग। एप्पल बिल बानायबाय नै 4,200 माबा फिक्स जाबाय आरोना। काम करो 35 मिला के दो। 35 मिला नहीं रहेगा तो मेरे पास मुश्किल होगा। 35 मिला। थ' लोगोफोर दायो जोङो नै फाइनालि लानानै सफैबाय। दायो हरनि 10:30 जाबाय आरोना। सियारा नै सफैबायलाय। लागा सियारा नै जिरायबाय नै मालिका। दा बे फंबाया नैबे नौता सेन्टाराव गोदानै कम्पिउटार दखान होयो आरोना। थ' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै।
आरो गुबुन मोनसे भिडिअ'जों नोंथांमोनजों आरो लोगो मोनफिनबावगोन। थेंक्स फर वाचिं।